दिनै 15 अक्ट'बर नेहरू उपा केन्द्र आरो बेंटल फरायसालिमायाव NSS जथायै लाइमोन फोरबो खुंफुंदों। दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनायनि असिलायै बायदि बायदि आयदाखौ लानानै बे हाबाफारिखौ बानजायदों। जेरै लिरनाय बादायनाय, फट' खेबनाय बादायनाय, मोसानाय बादायनाय, सावगारि बोनाय बादायनाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारी बिथाङा। लोगोसे BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो, लोगोसेयैनो MCLA सावरायगोरा बसुमतारी बिथाङाबो। दानिया फै खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायथिखो जों मोनथिनानै लानि। दिनैहाय जोंनि बेंटल कलेजाव नेहरू युवा केन्द्र लोगो नांनानै बेंटल NSS इउनिटजों सानसे गोलाव समनि मोनसे कम्पिटिशन एबा युथ फेस्टिवल खुंनाय जादों। जेनेरेलि बे प्रग्रामा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिनो मोनसे प्रग्राम आरो नेहरू युवा केन्द्रनो बे प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामनो थाखाय रेसपन्सिबिलिटिखौ हरदों। जोंहा बेंटल कलेजा बुंनो थाङोब्ला खाफाल मोजां होननानै बुंनांगोन। नेहरू युवा केन्द्रआ जे जोंनि बे डिस्ट्रिक्ट लेभेल युथ उत्सव बेखौ जोंनि बेंटल कलेजखौ सिलेक्शन खालामदों। जायनि जाहोनाव जोङो नेहरू युवा केन्द्र आरो बेंटल कलेज NSS इउनिटआ नैबे प्रग्रामखौहाय लानाय जादों। बे प्रग्रामा जेनेरेलि 75th आजादी का अमृत महोत्सव बेजों सोमोन्दो लाखिनानै खुंनाय जादों आरो बेजों सोमोन्दो लाखिनानैनो गासै 6टा इभेन्ट 6 इभेन्ट्सआवहाय कम्पिटिशन एबा बादायलायनाय हाबाफारि लादों। गिबियावनो जोंहा पोएम राइटिं कम्पिटिशन दङ, नेक्स्टआव फट'ग्राफि कम्पिटिशन, थार्डलि जोंहा पेन्टिं कम्पिटिशन, फोर्थलि डिक्लेमेशन कम्पिटिशन, युथ कन्वेंशन कम्पिटिशन आरो लास्टलि जोंहा मोनसे ग्रुप कम्पिटिशन दङ, बेयो जाहैबाय कालचारेल कम्पिटिशन। स' बे प्रग्रामावहाय जोंना गोबां आलासिया अलरेडि नुजाफैबाय। चिफ गेस्ट हिसाबै जोङो लेंहरदों जोंनिनो MP रायजो सभानि MP मिस्टार रोंगोरा नार्जारी सारखौ। बेजों लोगोसे जोङो गेस्ट अफ अनार हिसाबै लेंहरदों जयन्त बसुमतारी सार। बिथाङाबो सफैनो हायाखै, फैगासिनो दङ, जिहेथु जोंना अपेन सेसना एसे बावैसोनि उनावसो जासिगोन। आरो जोंहा जोंजों लोगोसे नुजाफैनो हाबावदों जोंनिनो EM रनजित बसुमतारी सार। बिथाङाबो बेवहाय अलरेडि सफैखाबाय। लोगोसे जोंनिनो नैबे 13 चिरां दुवारिनि MCLA मिस्टार सायखं बसुमतारी सार, बिथाङाबो जोंनि नैबे प्रग्रामाव नुजाफैनो हादों। बे बादायलायनायनि गेजेरजों लाइमोन में आप लोग कवर करने आए हैं। ये प्रोग्राम है गवर्नमेंट ऑफ इंडिया का प्रोग्राम युवा संवाद एंड यूथ फेस्टिवल। यूथ फेस्टिवल में हम लोग वैसी एक्टिविटीज़ को लगाए हैं जिसमें यूथ लोगों का इंटरेस्ट होता है। यूथ लोगों का इंटरेस्ट कल्चरल प्रोग्राम करने में होता है, पेंटिंग करने में होता है, फोटोग्राफी में होता है और डिबेटिंग में होता है, स्पीकिंग में होता है और राइटिंग में होता है। तो ये सब जो इवेंट है इससे यूथ लोगों का प्रोग्रेस होगा, कैपेसिटी बढ़ेगा, यहीं से ये लोग आगे बढ़ेंगे। कोई राइटिंग में राइटर बन सकता है, कोई फोटोग्राफर बन सकता है, कोई पेंटर बन सकता है और कोई अपने अपने फील्ड में आगे भी अपना काम कर सकता है। इस सब एक्टिविटी को लेके हम लोग 1 डे का एक इवेंट बनाए हैं यूथ फेस्टिवल। इस यूथ फेस्टिवल में हम लोग युवा संवाद भी रखे हैं। युवा संवाद का मतलब यूथ लोग जो आए हैं ये आपस में बात करेंगे कि इंडिया 2047 में क्या होगा, वो इंडिया भारत कैसा दिखेगा, भारत का इकोनॉमी और जियोग्राफी और लोग यहाँ का डेमोग्राफी और टोपोग्राफी कैसा रहेगा, इसको देखते हुए ये प्रोग्राम बनाया गया है। तो अभी जो सारा कंपटीशन हो चुका है फोटोग्राफी आप देखेंगे इसमें, और उसके बाद फिर इसका प्राइज़ डिस्ट्रीब्यूशन होगा,
कल्चरल कंपटीशन मेन स्टेज पे होगा। इसमें मेंबर ऑफ पार्लियामेंट आ रहे हैं, मेंबर ऑफ लेजिस्लेटिव असेंबली आ रहे हैं, बोडो काउंसिल के एग्जीक्यूटिव मेंबर लोग आ रहे हैं। तो इस तरह से करके ये प्रोग्राम एक दिन का रखा गया है, जिसमें नेहरू युवा केंद्र चिरांग इसका कॉलेज के एनएसएस के साथ मिलकर के इस काम को सक्सेसफुल बनाया है। इसमें यूथ लोगों को प्राइज़ दिया जाएगा, फर्स्ट सेकंड थर्ड, जो भी इवेंट में पार्टिसिपेट किए हैं, जूरी मेंबर्स हैं उसके, अब वो लोग रिजल्ट देंगे। इसमें ऑनरेरियम दिया जाएगा जजेस लोगों को, जो जूरी मेंबर्स हैं उनको ऑनरेरियम भी दे रहे हैं। इन लोगों को ओंथि बादायलायनाय जेरैहाय मा मानि सायाव बादायलायगोन बेखौ अलरेडि आं फोरमायजोबखाबाय। जों मिथिगौ जे चिरां डिस्ट्रिक्टआव गोबां टेलेन्टेड इन्डिभिजुवेल्सफोर दङ, नाथाय माखासे सुजुग आरो सुबिदा मोनैनि थाखायनो बिथांमोनहा गाव गावनि रोंगौथिखौहाय जौगाहोनो हायाखै। दा बेखायनो नैबे मोनसे बिराद मोजां प्लेटफर्म, जाय प्लेटफर्मखौ दिनै बेंटल कलेजआ मोन्दों नेहरू युवा केन्द्र संगठननि अननायावहाय। स' बिनि गेजेरजों इयुथफ्रा गाव गावनि जे क्रिएटिभिटि, गाव गावनि जे पार्सनेलिटि, गाव गावनि